नानला जुदि एनडिबि थानाय समाव बिथाङा आथिं बायदोंमोनब्ला जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बे बाथ्राखौ जों मोजाङै मिथिथारगौ जे मानगोनां लरेन्स इस्लारिखौ बिथाङा मानबता खाथिरावबो बाथ्रा बुंनो रोङा जाय लरेन्स इस्लारिया दिनै बिथांखौ हेल्प खालामदोंमोन दा बिनि एगेन्स्टैनो मानगोनां आब' प्रमिलानि जानानै बिथाङा बिपिएफनि जानानै थांनाय इलेक्सनाव खामानि मावबाय आरो बिथांखौथ' मिथिखागौ समाजारि केलेंकारि जौ जुवा बायदिसिनाजों गोदोना थाग्रा मानसि होननानै बे बाथ्राया स्पष्ट जे बिथाङा बिपिएफनि जानानै आब' प्रमिलानि जानानै पार्टिनि खामानि मावनायाव बिथाङा लोङै जायै एक्सिडेन्ट जानानै आथिं बायदों बे खिन्थु एनडिबिनि केडार हिसाबै आथिं बायनाय नङा बिपिएफनि सासे केडार हिसाबै बिथाङा आथिं बायदों जात सासे एनडिबि मारमोनब्ला आथ' सन्देह दं बिथांखौ एनडिबि होननानै आथिं बायनायखौ फाहामथाय होनो थाखाय जाय अनसुंथाइखौ नागिरनानै एमएलए सारनियाव फैदोंमोन बेफोरखिनि हेल्पखौ मोनसेयावबो सोरबा सासे दैदेनगिरि सायाव डाइरेक्ट बेरेखों एलिगेसन लाबोयोबा बेखौ आं सानो बर'नि रावाव माने जाबा जानानै लाइ बिसिनाय बिदि होननानै बुङो नामा आं बिदि फिल खालामदों आरो आं जे मैया ससियेल मिडियानि प्लेटफर्माव जर्दानपुर गामिनि समर बसुमतारी जायखौ साराय होननानैबो मिथियो बिथाङा जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारिनि हेंथायै माखासे बाथ्रा बुंदों एलिगेसन लागायदों दा बिनि थाखाय बेवहाय आङो फंनैसो बाथ्रा फिननांगौ दं होननानै आं सानदों जाय जर्दानपुर गामिनि समर बसुमतारी एबा साराय जायखौ जों मिथियो बिथाङा बेसे गोथौ दैनि ना बेखौ जों बयबो मिथियो बिथाङा गोबां बेबायदि केलेंकारिजों जिहेतु लोब्बा गोनां जाय व्यक्ति जायनि खोथाखौनो बेहाय समाजाव रज'फेरा दा बिथांबायदि सासे मानसिया मैया मानगोनां जोंनि प्रमद बर' सार लरेन्स इस्लारिखौ बुंनाया खोब माने दुर्भाग्य होननानै आं सानो जे मानगोनां प्रमद बर' बिथां सिएम बिथांखौ जे बर' जाथिखौ फाननानै जाबाय एनडिबिफोरखौ थगायबाय नानानथा बाथ्रा बुंलाबायनायफ्रा ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों जाय समाव बिटिआर एकर्ड खालामनानै जोंनि जे बर' जितु बर'नि जे थामोनथा जे रैखाथि बेखौ जोङो खालामनो हादों गोजोनखौ जों गायसननो हादों बिदा फंबायनि गेजेराव जों खौसेथिखौ लाबोनो हादों जौगानायखौ जिहेतु जोङो लाबोनो हादों आरो जाय बिटिआर एकर्ड एबा दफाखौ जे सुक्ति खालामनाय समाव एनडिबिनि गोबां सनमान गोनां बा दैदेनगिरि साननो गोरों व्यक्तिफोरा बेखौ सापर्ट खालामदों आं ओंखायनो बे बाथ्राखौ बुंगोन बिथाङा जुदि जात सासे एनडिबि मारमोनब्ला आथ' सन्देह दं बिथांखौ एनडिबि होननानै बिथाङा जुदि जात सासे एनडिबि मारमोनब्ला बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथाङा बिखायाव दांनानै जुदि समाय लादोंमोनब्ला बिथाङा दिनैबो सोंनो हायो एनडिबिनि दैदेनगिरि बिफानाव बिथाङा सोंनो हायो मानगोनां रन्जन दैमारि सार धीरेन बर' सार गबिन्द बसुमतारी सार फेरेंगा सारमोननाव बिथाङा थांनानै सोंनो हायो जे बले बे एकर्डखौ एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा जे सहि होदोंमोन आरो दिनैबो एनडिबिनि गोबां दैदेनगिरिफोरा बे बिटिआर एकर्डखौ दहाय होनानै बर' जाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दं बे बाथ्राया ध्रुब सैथो दा ओंखायनो बे समाव बिथाङा जानला मोनला बुंलाबायनाया इनाय जादों जाय लरेन्स इस्लारि बिथाङा जे बिथांखौ जेरै हागौ एरै गोबां हेल्प खालामदों बिथाङा नागालेण्डआव एनडिबिनि केस दं होननानै बिथाङा जे बाथ्राखौ जारि खालामना लादों बिनि मुङावबो जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा खेबथाम नागालेण्डनि केसनि थाखाय बिथांनो रांखान्थिनि मदद होनानै केसखौ गैया खालामनांगौनि थाखाय बिथाङा हेल्प खालामदों आरो बेल' नङा गोबां माने बेबायदि बिथांखौ हेल्प खालामनाय जों मिथिनो मोनदों बा नुनो मोनदों दा बिथाङा बे समाव आरजाथाइ माखासे बाथ्रा बुंलाबायदों जे बले माने एमपि इलेक्सननि उनावहाय खुनुबादि बेबायदि माने इउपि फेल थानाय नंला बा बेबायदि प्रमद बर'नि सरकारा थानाय नंला नानानथा माने जायफोरखौ मोनहाया जे बुंलाबायनो नागिरदों बेफोर एखेबारे आरजाथारि बाथ्रा जादों जे समाव बिथाङा मिथिना मिथिया बिपिएफ सरकार थानाय समाव गोबां एमएलए 11 जन 12 जन एमएलए दंमोन एमसिएलए दंमोन बे समावनो बिपिएफ हानजाया बिराद स्ट्रं होननानै बुंसेयावबो खिन्थु एमपिखौ देरहानो हायाखै रायजो लकसभानिखौ दिनैनि समाव ना बले नोङो दिनै बिपिएफनि गोरों मानसिफ्रा मोजां जिहेतु दैदेनगिरिफ्रा बिपिएफखौ गारै खारलांजोब्बाय एमसिएलए बा एम बा बेबायदि दिनै बिपिएफ हानजायाव गैला बे समाव दिनै
UPPL खौसो जेबो थानाय नंला, MP देरहानो हानाय नंला, माबानाय नंला, नामुनिसन थानाय नंला, बेफोर होननायफ्रा आरजाथाव बाथ्रा। आरो बे बाथ्राखौनो बुंनायनि गेजेरजों बिथाङा गावखौनो सिनायथि होदों जे गाव जे जेबो गैया, जेबो रोङा, जेबो बुजिया, राजनितिनि ABCD मिथिया, बे बाथ्राखौसो बिथाङा फोरमान होनाय जादों। दिनै आङो ओंखायनो बुंगोन बिथाङा जे सासे गावखौनो NDP होननानै लादोंमोनब्ला बा NDP मारब्ला NDPनि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि गेजेराव दङ आरो दिनैबो UPPL खौ मोजां मोननानै BTR सरकारखौ मोजां मोननानै BTR इगरखौ मोजां मोननानै NDPनि दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर' सारजों लरेन्स इस्लारि सारजों फैफानानै खामानि मावगासिनो दं, खामानि मावगासिनो दं आरो जौगानायनि गोबां बाथ्राफोरखौ दिनै सावरायगासिनो दं। दा बिथाङा आथिं बायदों होनदों, आथिं NDPआव थानाय समाव दावहा नांनानै आथिं बायदों माबादों नानानथा बाथ्रा बुंनो नागिरदों, बे बाथ्राखौ आं क्लियार होनो लुगैदों। दा बिथाङा जानो हागौ दिनै NDP मारब्ला बिथाङा बुंनानै ला, जुदि NDP थानाय समाव बिथाङा आथिं बायदोंमोनब्ला जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बे बाथ्राखौ जों मोजाङै मिथिथारगौ जे मानगोनां लरेन्स इस्लारिखौ बिथाङा मानबता खाथिरावबो बाथ्रा बुंनो रोङा, जाय लरेन्स इस्लारिया दिनै बिथांखौ हेल्प खालामदोंमोन। दा बिनि एगेन्स्टैनो मानगोनां आब' प्रमिलानि जानानै बिथाङा BPFनि जानानै थांनाय इलेक्सनाव खामानि मावबाय आरो बिथांखौथ' मिथिखागौ समाजारि केलेंकारि जौ जुवा बायदिसिनाजों गोदोना थाग्रा मानसि होननानै। बे बाथ्राया स्पष्ट जे बिथाङा BPFनि जानानै आब' प्रमिलानि जानानै पार्टिनि खामानि मावनायाव बिथाङा लोङै जायै एक्सिडेन्ट जानानै आथिं बायदों। बे खिन्थु NDPनि केडार हिसाबै आथिं बायनाय नङा, BPFनि सासे केडार हिसाबै बिथाङा आथिं बायदों। अब्लाबो जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा बिथांनि फाहामथायनि थाखाय गुवाहाटियाव मेडिकेल कलेजाव जइन खालामना होदोंमोन। नाथाय बिथाङा बेवहायबो थाङा, बिथांनो नांगौ केस फैसा लाबासो मोनबासो बिथाङा माने गावनि ट्रिटमेन्टखौ खालामनाय जायो। बेफोरबायदि मानसि बिथाङा। आरो बिथाङा दिनै UPPLखौ बुंदों, गाबोन BPFखौ बुंदों, मालाबा उमुखखौ बुंदों, नानानथा पार्टिया दसेनो सोलायो, दसेनो रायलायो, दसेनो गोबां बाथ्रा बेबायदि खुनु दलाव मोनसे स्थिर भाबै खामानि मावनाय बिथांनाव बेबायदि टेन्डेन्सि गैया। दानो UPPL, दानो BPF, दानो BJP माबा नानानथा माने बेबायदि मानसिनि मेन्टेलिटिनि मानसि बियो, जाय मानसिखौ लकेलनि मानसिफ्रा ओनसोलनि मानसिफ्रा मोजाङै बुंनो हायो। बिथाङा बेबायदि मानसि जे बिथाङा खुनु माने स्टाइ बेबायदि साननो हाग्रा व्यक्ति मानसि नङा, माने बेबायदि मानसि जाय मानसिनि खोथाखौ लानानै जोंनि रायजोफ्रा कनफिउस जानो नाङा, जोंनि समाजा कनफिउस जानो नाङा। मानोना बिथाङानो जाहैबाय माने जर्दानपुरनि समर, जायखौ साराय होनना मिथियो। बिथाङा जानला मोनला पलिटिकेलि भाषण होदलाबायना रायजोफोरखौ कनफिउस खालामनो नागिरनाय, सेस्था खालामनाय बिथांनाव जों मैया नुनो मोननाय जादोंमोन। ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों जर्दानपुर गामिनि थागिबि मुस्रि समर बसुमतारी एबा जों जायखौ साराय होननानै मिथियो, बिथाङा मानगोनां BTRनि चिफ आरो 3 नं क'क्राझार STBFनि MLA मानगोनां मुस्रि लरेन्स इस्लारिनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनायखौ नुनो मोनदों। बिथाङा माखासे राजखान्थियारि नोजोरजों जाय एलिगेसनखौ होदों, बिनि सायाव आंनि फारसे आं होनांगौ दं होनना आं सानाखै। आं थोंजों बेखौल' क्लारिफिकेसन होगोन, बिथाङा गावनि आथिं बायनायखौ फाहामथाय होनो थाखाय जाय अनसुंथाइखौ नागिरनानै MLA सारनियाव फैदोंमोन, बिथाङा जेब्ला गिबि खेब फैदोंमोन बे समाव जोङो बिथांखौ मोजाङै सिनायामोन। खिन्थु MLA सारनि सिगाङाव बिथाङा गावनि सेल्फ इन्ट्रडक्सनखौ होखांनाय लोगो लोगोनो बिथांखौ मोजां रेसपन्स होनानै MLA सारा मोजां बिहेभियार दिन्थिदों, मोजां बिथांनो रेसपन्स होदों आरो बेबायदिनो खेबसे नङा खेबथाम बिथांनो थोंजों रांखान्थियारि मददबो होदों। बेयो जोंनि मेगनावनो होनाय आरो बेखौ बिथाङा हयथ' आं सानो नङा होननानै बुंनो हानाय नङा। दा बेखिनिखौ मोनखांनायनि उनावबो बिथाङा मोनसे एलिगेसनखौ लाबोदों जे फैसा बिनो थाङोब्लाबो आथिंनि फाहामथाय, केसनि फाहामथाय बिदि माखासे बाथ्रा बुंदों। बेबायदिनि थाखाय फैसा बियोबा थोंजों एप्लिकेसन बिग्रो होननानै बिथाङा एलिगेसन होदों। दा खेबसेनो सोरनोबा रांखान्थियारि होनो हानाय हायैया मानसिनि केपासिटिनि सायाव सोनारो, आं बेबायदि सानो। दा एप्लिकेसन नाजावनाया ओरैबायदियाव जायो, जोंहा MLA हिसाबै गिबि मन्थ्रिनि देहा नायजानायनि जायखौ CM मेडिकेल रिलिफ फान्ड होननानै बुंनाय जायो, बे फान्डनि रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोननांगौब्ला नोङो मा बेराम जादों बै बेराम जानायनि प्रपार डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनो गोनां जायो। आरो बे प्रपार डकुमेन्ट्सखौ चेक खालामनायनि उनावसो, हमना लादो सोरबा सासे मानसिया केन्सार बेराम जादों, दा केन्सार बेराम हिसाबै मोनसे क्राइटेरिया थायो, जाय एमाउन्टखौ होनांगौ बे एमाउन्टखौ बे मोनगोन। किडनि एलमेन्ट थायो, किडनिनि बेराम बिनियाव मोनसे क्राइटेरिया थायो,
नों आथिं बायदों सोरबाबा गुबुन मोनसे बेराम जादों एस पार क्राइटेरिया रांखान्थियारि अनसुंथाइखौ एमएलए सारा एस पार नर्म्स होनाय जायो आरो बेखौनो होनो होननानै हयथ' एमएलए सारानो जा बा जोंनि फारसेनिफ्रायबो एप्लिकेसनखौ हयथ' बिथांनाव बिदोंमोन जाय खोथाखौ बिथाङा हामजानाय मोनाखै आरो थोंजों बिथाङा नोगोद रां बिनायनि बा मोननांगौनि खाथिराव बे खोथाखौ बुंदों होननानै जों फिल खालामदों आरो अनुभब खालामदों। दा जेखियानो जादोआ मानो जाय एमएलए सारा बिथांखौ मदद खालामबोदों खेबसे नङा खेबनै इभेन बिथांनि फिसाजोनि बार्थडेआव सेन्टारनि एमएलए सारा थांदों बे खोथाखौ बिथाङा हयथ' निस्सय नङा होनना बुंनो हानाय नङा। दा बेफोरखिनि हेल्पखौ मोनसेयावबो सोरबा सासे दैदेनगिरि सायाव डाइरेक्ट बे रोखोम थोंजों एलिगेसन लाबोयोबा बेखौ आं सानो बर'नि रावाव माने जाबा जानानै लाइ बिसिनाय बिदि होननानै बुङो नामा आं बिदि फिल खालामदों आरो आं अनुरद खालामगोन बिथांखौ खावलायगोन जाहाथे नेक्स्ट टाइम बे रोखोम एलिगेसन आरो लाबोआ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।